The players of BTR are Kamdan Brahma, Urjai Brahma, Rajiv Boro, Idam Hazari, Surat Narzari, Situ Bosumatari, Sibra Narzari, Sanam Bosumatari, Michinga Demari, Jambla Brahma, Maneshwar Musahari, Fumkha Bosumatari, Bharat Bosumatari, Timothy Narzari, Agama Bosumatari, Michael Timari, Vigresa Paglani, Ronald Borgiani, Megras Bosumatari, Coach Vikran Sharma. Manager the players of BTR are Kamdan Brahma, Urjai Brahma, Rajiv Boro, Idam Hazari, Surat Narzari, Situ Bosumatari, Sibra Narzari, Sanam Bosumatari, Michinga Demari, Jambla Brahma, Maneshwar Musahari, Fumkha Bosumatari, Bharat Bosumatari, Timothy Narzari, Agama Bosumatari, Michael Timari, Vigresa Paglani, Ronald Borgiani, Megras Bosumatari, Coach Congratulations to Bodoland Team'a football team. And thank you so much for and golden boot. The score, high score is 6. Both the player, Jambla Brahmo and Moneshwar Musahari able to score 6 goals. Please put your hand together for today's highest scorer of the tournament, Jambla Brahmo and Moneshwar Musahari. Thank you so much to Deputy CM of BTR, Governor Sandra Bosumatari, and Deputy CM of Boro. The player of the tournament, obviously there are lots of contenders, but the one who won the award is none other than Jambla Brahmo. Check out rupees 25,000 and a trophy. Jambla Brahmo. खुलुमबाय गासिखौबो जों देरहानायनि खारनानो जाहैबाय जों माखासे कोचफोरनि टेकनिक आरो जोंनि लोगोफोर जों गैयाबाबो 30 प्लेयार दं गासै 30 प्लेयाराव माखासे ब्रेन्चआव दङ जेनेबा टीमावथ' मेन 11ल' गेलेनो हायो जाय मेन 11आव कोचआ होदों जे गासिबो मेहनत खालामदों गासिबो खस्थ' खालामदों बेनि लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा बिराद जोंखौ मा होनो थुलुंगा होफैदों दिनैनि गेलेनायखौ बिराद थुलुंगा होफैनायजों लोगोसे जोंबो ज'सआव गेलेबाय ज'सआव गेलेनानै जोङो 1-0 आव फेजेननो हाबाय बिथांमोनाबो टीमा गाज्रि नङा मोजां जों ओपनिं मेच गेलेखादोंमोन डिमाकुसियाव 9 अक्ट'बराव बिसोरजों द्र' जादों 1-1 जों फार्स्ट हाफआव सोजाग्रोदोंमोन बिसोरजों फ्रि किकआव बिनि उनाव जोङो कोचआ टेकनिक होनानै जोङो सेकेन्ड हाफआव बिसोरखौ सोफिननानै द्र' गेलेदों दा दिनै बिथांमोनाबो बिराद नाजादोंमोन नाजानायनि गेजेरजों बिथांमोना एसे गोजौ लेभेलाव बिसिना स्कर खालामनो थाखाय मानसि गैया जादों ओमफ्राय जोंनिया माने सिगाङाव बयबो ज'सआव गेलेबाय आरो जों बेखौनो बुंनो खावलायो जोङो बिटिआर सरकार दानि जाय सरकार सालायबाय थादों बिथांनि दैदेननायाव सारनि दैदेननायाव दिनै आइएसपीएल जानो थांगासिनो बे आइएसपीएलआव जों गेलेनानै जाहाथे इयुनाव आरो जाहाथे खुंबावनानै जोंनि बड'लेण्ड हालामनि आरोबा काउन्सिलनि जेसेबां गेलेगिरिफोर दं बेखौ मोनसे स्कप होबावो बेखौनो आं खावलायबाय आरो बेजों लोगोसे जों दा मोनसे क्लाबाव दंखायो जोङो जोंनि क्लाबनिफ्राय गैयाबाबो 9-10 प्लेयार जोदों जों गासै इउनाइटेड चिरां दुवार होननाय जों दा बेयाव गाबोननिफ्राय जइन जाफिनसिगोन इउनाइटेड चिरां दुवाराव आरो इउनाइटेड चिरां दुवारानो आइ लिगनि थाखाय टारगेट खालामगासिनो सेकेन्ड डिभिजन आइ लिगनि थाखाय जों दा बेखौ लानानै प्रिपारेसन जागोन प्रेक्टिस खालामगोन बिनि उनाव जोङो क्लाबनि खेला माखासे उदालगुरियाव दं उदालगुरिनिफ्राय दतमायाव दङ बेखौ गेलेनानै जोङो लासै-लासैनो आइ लिगनि थाखाय जोङो माबा खालामलांगोन आरोखि ना प्रेक्टिस खालामलांगोन प्रिपारेसन जागोन दा जोंखौ जोंनि जेनेबा क्लाबनि इउनाइटेड चिरां दुवारनि सार बेखौ जों
जोंनि लोगो जानानै बड'लेण्ड टीम जानानै बेबा इउनाइटेड चिरां दुवार जानानै सारखौ गाहाम हामलायनाय जासियो जों मानो होनबा जों सारनि थाखायसो स्कप मोनदों सारनि मुङानो जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जों बिदि स्कप मोनबाय आरो बिथांनि क्लाबाव थानानैनो जों बे लेभेलाव फैबाय दा दुनियानि मानसिया जेनेबा रायजो राजा बिटिआर हालामनि जेसेबां मोनबेसे डिस्ट्रिक्ट दं जोंनि बिटिआर हालामाव बिथांमोना फैनानै जोंखौ गोजान गोजाननिफ्राय अदालगुरि बाक्सा क'क्राझार बेंगलनिफ्रायबो फैदों चिरां गासिबो जायगानिफ्राय फैनानै आरो तामुलपुर बेफोरनिफ्राय फैनानै जोंखौ दिनै सापर्ट खालामदों बिराद गोजोननाय मोनदों आरो गोसोआव ओरैबायदि खुसि मोनदों माने लाबाबो लाख'नो हाया ओरैबायदि सापर्ट खालामदों नायगिरिफ्राबो बिराद रंजाखांनाय फैदों आरोखि